दिनै जोंबो दुखुनांथाव खौरां नोंथांमोननि गेजेरजों जोङो गासै रायजो राजा आरो सरकारि मन्त्रि एमएलएफोर बिथांमोनखौ जों खावलायनो सानदों। दिनैहाय सिमेन्ट सापरि जार्मानबारियाव थानाय मिनि पाब्लिक हेल्थ सेन्टाराव जोङो 2018 सनावनो गायसनदोंमोन बे हेल्थ सेन्टारखौ। नाथाय जोंनि मिथिनायाव दिनैसिम बहाय 12 घन्टासिमबो डिउटि होनो हानाय डक्टर गैया, नार्स गैया, बेजों लोगोसे बायदि बायदि थाखोनि कर्मचारिफोर गैया। बेनि थाखायनो दिनैहाय बे पाब्लिक हेल्थ सेन्टारा गायसनदोंब्लाबो फेखेव बावना जानानै दङ। दिनै बहाय माखासे इन्सट्रुमेन्ट नांगौ आरो जोङो दिनै मिथिनाय बायदिब्ला बहाय पार्मानेन्ट डक्टर गैया, पार्मानेन्ट 4 ग्रेडनि साखरिबो कर्मचारिबो दिनैसिम थिसनना होआखै। बेजों लोगोसे बायदि बायदि स्टाफ नार्सफोर दंबावो, बेफोरखौबो दिनैसिम सरकारि बिथांमोना थिसननानै होआखै। नाथाय दिनै बहाय जोंनि नुनायाव जों एरियानि सुबुं हिसाबै जोङो दिनै मिथिदों, जों गेजेर गेजेर फैनानै जों नुफैयो जे जोंनियाव बहाय खमैबाबो माने सानफ्रोमबो 100 जनसो बेमारिफोर फैयो होननानै जों दिनैहाय बिथांमोननिफ्रायबो जों नुफैदों आरो जों दिनैबो फैनानै नुबाय आरो गुबुन सानखालिबो जों फैनानै नुफैदों। दा जोंनो नांगौ बहाय पार्मानेन्ट पाब्लिक हेल्थ सेन्टारखौ जों पार्मानेन्ट जानायखौ लुबैयो। दा जोंनि बुंनांगौआ बेबो जे जोंनि बहाय नायल' जाल' गंसे मिनि हेल्थ सेन्टार होननानै जों बुंनांगोन। बे हेल्थ सेन्टारनि खाथि खालानो दिनै माने 40,000सो न'खरफ्रा बे हेल्थ सेन्टारनि गेजेरजोंनो माने बेमार नायजागासिनो दं होननानै जों बुंनांगोन। बेजों लोगोसे दिनै जोंनि खाथि खालानि मोनसेबो लामाया दिनै मोजां गैया। दिनै जोङो बहाय बे जार्मानबारिनि खाथि खाला दिनै उलुसापरि थांनानै ओरैहाय राउन्ड कमलिया, ओरै लाम्बा सापरि, ओरै फाख्रिगुरि, बे लाम्बा सापरि फाख्रिगुरिनिफ्रायबो फैनानै दिनै बहाय बेरामि नायजाफैयो। आरो जों खोनादों ओरैहाय देगाबाम साइडनिफ्रायबो सनवाल बिथांमोनाबो फैनानै जों बहाय नायफैयो होननानै खोनादों। मानोना बेयो जोंनि सिमेन्ट सापरि एरियानि मोनसे गिदिर हेल्थ सेन्टारमोन। जों मिथिनायाव बे 30 बेडेड हेल्थ सेन्टारमोन। नाथाय बिथांमोना दिनैहाय गायसनदोंब्लाबो सरकारा मोजां रोखोमै डक्टर नार्सफोर आरो इन्सट्रुमेन्टफोर होयैनि थाखाय बिथांमोना दिनैहाय फैनानै थांफिननो गोनां जायो। दिनै जों खावलायगोन जे सरकारा बे हेल्थ सेन्टाराव जेसेबांखि नांगौ मुवाफोर दङ बिथांमोना थाबैनो जोंनो होफैनांगौ। नङाब्ला जों दिनैहाय इयुनफोराव जोङो मास मोनसे मास मोननैनि उनावनो जोङो फर्मेलि हांगार स्ट्राइक खालामनोबो गोनांबो जानोबो हागौ। ओंखायनो जोङो दिनैहाय जाय बिथांमोना बेनि बिफाननि मन्त्रि एमएलएफोर, साहित्य बिफाननि बिथांमोना जोंखौ नायफिनहरनांगौ। मानोना जों दिनै बिथांमोनखौ खावलायगोन आरो जों खावलायबावगोन जोंनि रायजो राजा बिथांमोनखौ जे जोङो मिथिनायाव 100 जनजोल' 20 जनजोल' जोंनि बे हेल्थ सेन्टारा थांना थानाय नङा। बिनिखायनो नोंथांमोना गासैबो जोंनि खाथि खालानि फार्मासिफोरनिफ्राय मुलिफोरखौ बा नायजायाजासेनो जोंनि बहायनो फैनानै जोंनि जा माने जेसेबां नांगौ बेखिनि बेमारिनि सुबुं अनजिमाखौ जों देखायनो हायोब्लासो जोङो मोजां रोखोमै नांगौ रोखोमै सरकारनिफ्राय जोङो डिमान्ड खालामनो हागोन। ओंखायनो जोंनि रायजो राजा गासैबो हारसायानो जा, बर'आनो जा, मिसिङानो जा, गुबुन गुबुन कास्टनि सुबुंफोरानो जा, नोंथांमोनखौ खावलायनानै आं दिनैनि बे जा डिमान्ड, बे डिमान्डखौ जोङो सरकारनिसिम नारसिनहरबाय। आरो जोङो मिथिनो नाजायो बा जों मिथिदों जे एमएलए बिथाङा बहाय गासिबो हात थागोन। मानोना जोंहा भुबन पेगु सारआ बेखौ जोङो फैनानै थाबैनो भिजिट खालामफैनांगौ आरो बहाय
बिथाङा मोजां स्टेप लानांगौ होननानै जोङो बिथांखौ दिनै खावलायनाय थाबाय आरो रायजोनि जानानै बिथांखौ जोङो थाबैनो भिजिट खालामफैनो थाखाय दाबि दैखांनाय जाबाय। गोजोन्थों।